ख्रिस्टानफ्रा माब्लानिफ्राय खेराइ मोसाग्रा जाखो एबा ख्रिस्टानफ्रा माब्लानिफ्राय खेराइ होनो रोंग्रा जाखो? खेराइ मोसाया जानो हागौ, नाथाय मोसानो गोरों गोबां दं। खेराइ मोसायाब्लाबो जोंनि बर'नि कालचार मोसाग्रा, बागुरुम्बा मोसाग्रा गोबां दं। नोंसोरथ' मोसौ बेदर जाग्रा, सैमा बेदर जाग्रासै, बेनि अनगाथ' गुबुन जेबो गैया। सैमा बेदरखौ ख्रिस्टियानफोराल' जाया, मोसौ बेदरखौ ख्रिस्टियानफोराल' जाया, आरो मोसौ बेदरखौ ख्रिस्टियानफोराबो गोबां जायै दं, आरो सैमा बेदरखौ ख्रिस्टियानफोराबो गोबाङानो जायै दं। हामा सनाफोर, हामा धोरोमखौ लानानै गावजों गाव दावराव दावसिसो जालायो। धोरोमखौ लानानै जानाय लोंनायनि मुङावहाय बेबायदि अगेन बाथ्राफोरखौ बाहायनो नाङा। जानाय बुस्थुफोरखौलाय ख्रिस्टानाबो जायो आरो ख्रिस्टानाबो जायै दं ना। मोसौ बेदरखौ ख्रिस्टानाबो गोबाङानो जायैबो दङ, आरो लोगोसे माखासे हिन्दुफोराबो मोसौ बेदर जाग्रा दङ। थ' जानाय लोंनायखौ लानानै एबा सैमा बेदर मोसौ बेदर जाग्रा होननानै बेबायदि सोंखारिलायनो नाङा, दावराव दावसि जायो। जाग्रा बुस्थुखौ जाया हजम हायो, जाया जादावो बिसोर जाखायो, नङा होमबा? थ' आरो दामनाय देनायालाय मिथिगौ जोङो, जेब्ला तिब्बतनिफ्राय जोंना बर' हारिफोरा ना तिब्बतनिफ्राय जेब्ला गोदो फैजेनदोंमोन आसामावहाय, जेब्ला गाफैजेनदोंमोन, अब्ला बे समाव मिथिंगायारिजों गोरोबनाय बैफोर हुदाया दासिमबो दङ। नंगौ, बर' बाथौ बुलि बाथौ ना, बिथांमोनानो गिबिसिन जोंनि बर' हारिया बाथौ धोरोमखौ सिबिजेनदोंमोन। जोंबो मिथिगौ बाथौआ बर'नि गुबै धोरोम होननानै, जों मानो मिथिया जानो बर' जानानै। जोंनि जारिमिना जों गासैखौबो जोंनो दिन्थिनानै होयो, नङा होमबा? स' दानि बेलायाव जोङो धोरोम होनोब्ला गोबां बायदि रोखोमनि धोरोम जों नुनो मोनो, नङा होमबा? दिनै बर' होनोब्लाबो जोंबो बर', नाथाय जों ख्रिस्टियान बर'। धोरोम होनोब्ला जों नै ब्रह्म बर' ना, बर'आवनो गोबां रोखोमनि धोरोम लानाय दङ। आरो बुंनो थाङोब्ला जोंहा बर'नि कालसारैनो थांनानै थानाय बायदि जों जेरावबो गोसार होनोसो नांगौ। ख्रिस्टानानो जा, हिन्दुआनो जा, ब्रह्मआनो जा ना, जोङो जोंनि कालसारखौहाय वर्ल्डआव जोङो मिथिहोनो एबा जों गासैबो फोरमायलांनो थाखाय जोंहा बयहाबो मोन्थाय दङ। नंगौ, जोङो धोरोमासो गुबुन गुबुन, नाथाय बर' ना, जोंनि बर'नि कालसार, जोंनि बर'नि गासै आब्रुथि गोनां ना, मेहेर गोनां जोंनि कालसारफोरखौहाय, जोंनि रोंगौथिफोरखौ जोङो दिन्थिलांनो थाखाय जों गासैबो ख्रिस्टानानो जा, ब्रह्मआनो जा ना, बाथौआनो जा, जों गासैबो मोन्थाय दङ। थ' धोरोमखौ लानानै जों गावजों गाव दावराव दावसि जालायनो नाङा ना। धोरोमखौ लानानै बेबायदि सोंखारिलायोब्ला दावराव दावसि जायो, जों मालाबाबो डेभेलप जानो हानाय नङा। जेरै नोङो साननानै नाय, जोंना मानो कालसार थानानैलाय जोंबो दामनाय देनाय, जों ख्रिस्टियान जाब्लाबो जों जोंनि कालसार बर' कालसारखौ जोङो हारमनि ना, सेरजा सिफुं दङ, गासैखौबो जों बाहायबोखायो, दानिल' नङा गोदोनिफ्रायनो। स' जियानो जा, दायो नोंनो साननानै नाय, नोंनि आखायाव थानाय मबाइल फन, टेलिफन ना, बेखौ ख्रिस्टियानफोरानो दिहुननाय। नोंनो साननानै नाय, गिबिसिन एर'प्लेन बाहायगिरि, दिहुनगिरि ना, जायनिखि गोजान गोजान जायगायाव थांनो हायो ना, बिथाङानो दिहुनगिरियानो ख्रिस्टियान। अब्लालाय माखौथो नोङो बेबायदि मोनसा मोनसि खालामनो? नों लानाय मबाइलानो ख्रिस्टियान सुबुङासो दिहुनजेननायमोन। अब्ला नोंनो नांगौ ख्रिस्टियाननि दिहुननाय, नोंनो नांगौ ख्रिस्टियाननि कलेज, नोंनो नांगौ ख्रिस्टियाननि स्कुल, नोंनो नांगौ ख्रिस्टियाननि हस्पिटाल, गोबां स्टुडेन्टस दं ख्रिस्टियान मिसनाव, ख्रिस्टियान स्कुलाव, ख्रिस्टियान हस्पिटालाव एडमिट जानांनाय एबा ख्रिस्टियान स्कुलाव हाबनाय स्टुडेन्टस गोबां दङ। बिसोरो ख्रिस्टियान स्कुलाव हाबनानै साक्सेसफुल जाबोनाय एबा ख्रिस्टियान हस्पिटालाव थानानै एडमिट जाबोनाय ना, गोबां दङ। थ' बेफोरखौ सावरायलायोब्ला जों लासिं सिं जायो, एबा जोंनि ख्रिस्टियान स्कुलाव हाबनाय स्टुडेन्टसफोरा लासिं सिं जायो। बेफोरखौ लानानै दावराव दावसि खालामनाङा। जों कालसार, जोंनि बर'नि कालसार, जों बेखौ जों माबोरै गुबुन जायगायाव गुबुनफोरनो जों दिन्थिलांनो हागोन, वर्ल्डआव जों माबोरै फेमास खालामनो हागोन, बेखौसो जों साननो नांगौ। दिनै नाय, जोंनि वर्ल्डआव ना, बुहुमावनो, जोंनि बे भारतनि सिङाव थानाय एबा आसामावल' नङा ख्रिस्टियानफोरा, वर्ल्डआवनो दङ ख्रिस्टियान सुबुंफोरा, हाजार हाजार ख्रिस्टियान दं। नाथाय साननानै नाय एबा नोंनो बिजिरनानै नाय, वर्ल्डनि गेजेराव इन्डिया जोंनि मोनसे हादोर, इन्डियानि सिङाव थानाय आरोबाव नर्थ इस्ट स्मल प्लेस, नर्थ इस्ट आसाम
नर्थ इस्टआव ना जोंनि बर' हारि धोरोम दं बे बर' हारि धोरोमखौ जों भारताव लानानै भारतनिफ्राय आरो बाहेराव ना वर्ल्डआवनो बुहुमावनो जोंनि कालचारखौ जों दिन्थिलांनांगोन जों बेखौसो नाजानांगौ लोगोफोर स' लोगोफोर गोरोन्थि जादोंबा निमाहा हो आरो बुंनांगौ गोबां बाथ्रा दङ नाथाय मा होनो बेफोरखौ लानानै दावराव दावसि खालामज्लायनायखौ मोजां नुहुरा बेनिखायनो ससे बिबुंथि होनाय जाबाय गोरोन्थि जादोंबा निमाहा हो आरो जानायखौ नाजावदो आरो रोङैखौ फोरोंहरदो आंखौबो स' थेंक इउ स' माच